दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि 1 मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल दिनैहाय नायदो UPPL आ इलेक्सनाव जेनखांनायनि उनावहाय मा खालामगोन मा मागोन जादों गावसिनि पार्टिखौ हमथानायनि सारभाइभ खालामनायनि थाखाय बिथांमोना जुजिनो गोनां जादों दा ओंखायनो इयुथ्सफोरखौ एसे हमथानो मानो बिथांमोना दिनै काजिगाव टु गहपुर मोनसे बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जोंखौ बायदिसिना बुंलांनो नागिरदों जे 5टा गेरेन्टिखौ थाबैनो मावना होनांगौ मानांगौ दाथ' जोङोथ' मावा नङा दिनै ब्लक लेभेलाव दिनै खामानिया मावगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि दिनै खामानिफ्रा सोलिगासिनो दङ IBS नि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ दा बिथांमोना मा खालामनो सानदों पार्टि खालामनो सानदों ना मा खालामनो सानदों बबेबा लामा सामा माइ हादलाबायनाय बे माने साहा पात खारलाबायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजों मा इलेक्सन खालामनो नागिरदों दिनै माने बे लाजिनांथाव बाथ्रा आरोखि राजनितिखौ बिथाङा माइ फोथाराव खालामनो नागिरदों ना साहा बागानाव खालामनो नागिरदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा आरोखि दा जेखि जाया माने फैबाय थानाय बिसायख'थियाव MLA आव बिथांमोना सासेबो देरहानाय नंला बेखौ बुजिखाबाय जास्ट सारभाइभ खालामनो दिनैथ' नुबाय माने खुनु MCLA माबा MLAफ्राबो गैला रावबो दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि MCLA आ गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव आरो UPPL होननाय जिनिस थानाय नंला बेबादि मोनसे परिबेसा जाबाय आरो मालाय दा बिथांमोना जेखि बुङा मानो जा जोंनि खामानिखौ जों मावगोन जों 5 गेरेन्टिसनि खोथा मावगोन आरो मेनिफेस्ट'आव जेसेबां होदों बेफोरखौ जोङो जेरैखिजाया मावफुंनाय सेस्टाखौ खालामगोन दा बे गेरेन्टिखौ मावफुङाब्ला BTCनि गेटआव बरना होनायनि बाथ्रा बुङो UPPLनि आरो होफैथोंसै जोंलाय नै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसायानो चेक राननायनि जोंनि इलेक्सन धामाका दिनै बिथांमोनहा खालामनो नागिरदोंथ' दा बेखौ जोंबो खालामनो नागिरदों दिनैहाय माने जोङो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो बा जानुवारि निउ इयार जाखांनानै बे माखासे खामानिखौ जोङो आरामसे मावलांसिगोन आरो मालाय थारमाने बिथांमोनहा बुंनो लामा गैया आरो बिसोरनि गेरेन्टि जोंनि गेरेन्टिखौ जोंसो मावगोन बिथांमोनहालाय मा धरना होनायनि मा अधिकार दं बेवहायलाय दा जुदि जोंनि खामानि मावनाया रायजो राजाफोरनि हार्मफुल जादोंबा रायजो राजाफोरनि बिखायाव माबा मोनसे आघात जादोंबा बिनि एगेन्स्टआवसो बाथ्रा बुंनांगौ दा 1 मासाव जे खामानिखौ दिनै UPPL आ मावाखैमोन 4 बोसोराव बिथांमोना जे खामानिखौ मावनो हायाखैमोन बेखौ जोङो 1 मासाव मावगासिनो दं दा बेसेबां लासिंसिं दा कम्पेरेटिभलि बिथांमोना जुदि दिनै जुदि खालामनांगौबा दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि 1 मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल